हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। ओमफ्राय जोंथ' दायो बरमायाव मोनफैबाय। ओमफ्राय दायो नै अखानायै लोगोफोर जोंहा दिनै आलासि फैगोन आरोना। जोंहा आइनि बिनानावनि फिसौला फिसौजोफ्रा आलासि जाफैनो नामानो। ओमफ्राय दा बेखायनो नै संनाय खावनाय बिराद माबा आरोना लोगोफोर, बोरायजों बुरैजों संगासिनो। ओमफ्राय दायो नायलांबाय थादो। ओमफ्राय जोंहा बिबोनांबो दंफैयो आरोना, जों न'आव थांबानो फैदोंमोन। ओमफ्राय दायो बिबोनांबो दङ। ओमफ्राय जों दायो संनाय खावनाय सोलिगासिनो आरोना नै लोगोफोर। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो आरोना। दायो भिडिअखौ स्टार्ट खालामसै। थ'दो बिदिब्ला आंजों लोगोसे लोगोफोर। जोंहा दिनै मा संगोन नाय, आयौ बुंनांला। नै एम्फौखौ रुनानै दोनजोबसै, गाज्रि जागोन ना नङाबा। दोननानै जानोसै। बाखि जागोन, बाखि दोनगोन आरोना एम्फौफ्रा जायाना, सेरसे मानि रुदों। ओमफ्राय बेल' नङा, नै ओमफ्राय आंना नैबे आरो आं बेखौ मैथाजों जागोन आरोना। बिसोरो गेन्द्रामना मैथाजों जाया नालाय, ओमफ्राय आंहा दा आंनि खिनिल' जागोन आरोना मैथाजों नै। ओमफ्राय नैबे थालिरखौ दाउआव होगोन आरोना, दाउ बयलाराव। ओमफ्राय नै बे जाहैबाय थालिर मैखुना जोंहा, बेखौ भाजा एवगोन। ओमफ्राय बेयाव मा दं, एख' गैया बाव। थालिर मैखुन भाजा, एम्फौ, ओमफ्राय नैबावहाय जाहैबाय आरो माबा गुन्द्रु, मा होनोमोनलाय, गुन्द्रि पटल गोखै। नैबे जाहैबाय दाउ बयलार। आरो सिङाव दंबावो मैगङा, मा दंबावो, सबाय बिमाबावसो नै सिङाव। आयौ गैलालै सयथि। ओंख्रियानो ओंख्रि बुंलायनाय मावनो मोनथामखा, मोनब्रै, मोनबा, सयथा ओंख्रि जागोन। आयौ आरो थारुन जल दंबावोसो। गैलालै थारुन दंबावो, थारुनखौ सुवाखै आंहा। नै थारुनबो संबावगोन आरोना। नै मैया लाबोनाय थारुना, जोंना न'निफ्राय लाबोनाया लोगोफोर। मैगङानो मैगं आरोना मैया लाबोनाया। बेखौ देनोसै, संबाय थानोसै। आलासिफोरबो फैगोन नालाय, एसे आइनि बिब'नि बिब' फैगोन आरो। ओमफ्राय बिनि फिसौला फैगोन, दा स्कुलाव बन्द' मोनदों नालाय। आइनि बिनानावनि फिसौफोरबो फैगोन आरो आलासि जानो। स्कुल बन्द' मोनदों नालाय गथ'फोरा। संबाय थानोसै। दायो संबा देखायनोसै र', दायो एसे देलु देला सुनानै लाग्रोनोसै। मायो दहाय नैबे थालिर मैखुनजों पक'रा एवनानै जादों जोंहा, जि गोथाव जाखादों। ओमफ्राय भिडिअ लानो मोनाखै आङो। संग्रोनोसै र', दायो देखायनोसैलाय। पटल भाजाया, पटल गोखै भाजा मोनसे मोनहांबाय, सबाय बिमा मोनहांबाय। जों दा थालिरजों बयलारजों संगासिनो। एवलायबाय, ओमफ्राय नै जोंहा थालिर मैखुन एवलायबाय। थालिर मैखुन, बे एम्फौ एरना होनानै एम्फौ फ्राय। इये मोजां मोना। भाजाया मोनबाय, फट'जोंनो दं। एम्फौखौ हा? Ang pasta ko nalatay yun eh. Pastaखौ? Oमफ्राय pasta info ko na. Inang fungsu ang ibidan haya mo. दे। Ang bukan ni. Ang berani. नों लानो रोङा मामि? Ang musana. मोसानो? दे मोसा होमबाबाव, दे मोसा दे। दे मोसा दे। दे मोसादो सानैबो। जाबाय दे, दायो गान दामना मोसा दे। थास'। ओमफ्राय मैथाजों एम्फौजों आंनानै। एम्फौखौ बानलुसै रा। ओमफ्राय आंना एम्फौआ बिदिसो एसे एवनानै बस'नानै लाबाय आरोना मैथायाव होनायनि। एसेल' इसोर गाव जायाना, मैथा एम्फौ जायानो इसोरना, ओंखायनो एसेल' संबाय आङो। थास'आबो दै होनो जासिगोन र'। दै होबाय, नाय दै। दै होबाय, गोदौबाय थाथोंसै बेबो। थास'आव नांगोन आरोना।
नानिनो एसे खांनानै दोनसै ओमफ्राय ना होनसै नानिया जोंहा मिरामिस जायो नालाय नानिया मिरामिस बिनाङा आलासि जानो गोदौबाय थानोसै मैथायाबो जाबाय एसे जबबानो जाबाय बरिया मोजां जाबाय नै मैथाजों एम्फौजों आंना ओंख्रियाबो देनजार गोदौखाबाय नै ओंख्रिया एम्फौआ मोनबाय ओंखामखौ नै कुकार गिदिरावनो जानखाबाय आलासिफ्रा दंना 12 जनसो दंना ओंखाम जाग्राफोरा बुरजा नालाय ओंख्रिया मोनाखै नै ओमफ्राय गेन्द्रा जाननानै होबायहाय ओंखामखौ गेन्द्राया जानना होबाय नै मोनसे फरायबाय खामानिया आंना आं ओरै थोरसि जानाय मानाय संनाय मानायखौ सुगौमानिनो गेन्द्राया माइरं सुनानै होदों आरोना ओमफ्राय आंहा सुनो नागिरलायबावदोंमोन आन्दायलायदों आङो थोरसियाव ओरै माबा ओंखाम जानाय मानाय सुलाबायदोंमोन आङो ओमफ्राय गेन्द्राया ओंखाम जानानै होफैबाय आरोना आन्दायलायदों आङो ना होगोन नैबे नाखौ होगोन नाखौ होगोन नाखौ एसे जोंहानि ओंख्रिया लेस्रा ओमफ्राय नैबे पटल गोखै दाउ बयलारजों थालिरजों नैबे जाबाय एम्फौ भाजा नैबे जाहैबाय एम्फौ मैथा नैबे जाहैबाय थालिर मैखुन नैबे जाहैबाय थारुनजों नाजों लोगोफोरनो होयो नै बे थिंख्लिं बिलाइखौ होयोनो ओमफ्राय नै बेखौ होनोसै गांलाबाय ना होबाय लोगोफोर ना थारुनाव ना होबाय गोखै जायो जाहैदों गोखै बेयो बिबारा माबाया बिलाइया थिंख्लां बिलाइनो बेयो लोगोफोर गोलोमजोब्बाय मोनखांजोब्बाय सिं सानायखौ गसंबाय थानाया मामिखौ फुथुनोसै एबाराव मामिखौ फुथुनोसै आरोना 12था जालायबाय टाइमाबो नै ओमफ्राय दायो मामिखौ फुथुखांबाय ओमफ्राय मामियाबो उन्दुबाय ओमफ्राय दायो उन्दुलांनायावनो ओंखामबो जाखांजोब्बाय आरोना जाखांबाय सुखांबाय दायो नै ओंखाम जाखांनानै दसे जमा जिरायबाय आरोना लोगोफोर दे मोसा दे मामि उदै गादों दे मोसादो आबो मोसाबाव नै थांनो मोसायद' ओमफ्राय लोगोफोर गाना जाहैबाय कपिराइट फैगोन नालाय बेखायनो स्पिडाव होना होबाय आरोना ओमफ्राय दायो मोनालायबाय नै लोगोफोर मोनानि ओंखाम ओंख्रि संलायबाय दायो मोनानि ओंख्रिया जाबाय जोगोलावरिजोंथ' लाबोदोंमोन ना हजों न'निफ्राय दायो नै बेखौ जानोसै आरोना जोगोलावरिजों आलुजों आं बिराद गोथाव मोनो आरोना लोगोफोर जोगोलावरिखौ जानो मोदोमनायखौनो बिराद गोथाव मोनो आङो सिगाङावथ' सिख्लायाव न'आव माबा मा होनो बाथोनबो जायोमोन खाजि लागायनानै ओमफ्राय जोगोलावरिजों आलुजों संबाय ओमफ्राय नै मोनसेया जाहैबाय खांख्रिखला भाजा आरोना स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर